जोङो गामिनिफ्राय एबा पाब्लिकनिफ्राय जोङो मेसेज मोनदों दंफां दंफैयो होननानै जोंनो खबर हरदों बेनिखायनो जोङो बेंटल केम्प आरो खावला केम्प आरो जोंनि सान्तिपुर केम्प जथायै जों थांना नायबाय दंफाङा दंमारो बेखौनो जोङो नुनानै जोङो दा उथायना लाबोनाय जाबाय आरो ओरैनो दंफाङा बेसेबां एमाउन्टसिम जानो हागौ बे दंफाङा एमाउन्टआ मथा मथि 1,10,000 नै बेफोरबायदि जाहैगोन आरोखि दंफांनि एमाउन्टआ टटेल बेसेबां सेफटिसिम टटेल सेफटि मथा मथि 90 नङाबा 100 जाहैगोन आरोखि बे दंफां सेफटिया बबे जायगानिफ्राय मोननो हादों बेखौ गामिखौ होनो जाहैबाय बालाजार मारुपारा मुरापारा बे गामिनिफ्राय मोनबोनाय जादों गोथैबारियाव दंमोन बे बुस्थुआ रायजोफ्रा जोंनो खोन्थाहरनायलाय जोङो थांनानै नायबाय नंमारगौ दङ जोङो दा बेखौ रिकभार खालामनानै लानानै फैनाय जाबाय आरो दा बबेयाव दोनदों दा जोङो सान्तिपुर आउटपस्टआव सान्तिपुर फरेस्ट अफिसाव दोननाय जाबाय आरो माखासे उफ्रा कुइसन जोङो मिथिनो मोनदों जे बे जिथु दंफां रायजोफ्रा नुदोंमोन बेखौ जिथु फुंनि समावनो रायजोफ्रा नुनानै फरेस्ट डिपार्टमेन्टनो आरोखि जनायदोंमोन होनना बुंदों खिन्थु मोनाजासिम समहालागै बे बुस्थुखौ रिकभार खालामनाय जायाखै जाहोना मा बेखौथ' जोंनो रावबो खबर हराखै गामिनियाबो जोंनो खबर हराखै जोङो मिथिदों मोनाबिलियाव मथा मथि 4:30 5टासोआवसो जों मिथिनाय जादों आरोखि ओमफ्राय जों मिथिनाय लोगो लोगो जों होसोलांनानै जों मोननायबो जादों मोननानै जों दा मालखौ जोङो उथायना लाबोबाय दा जों सान्तिपुर फरेस्ट अफिसाव दोनफैनाय जाबाय आरो जायफोरा बै हाबाफारिखौ मावदों बा इनायै दंफां सिखाव खालामदों बिथांमोनखौ मिथिनो मोननाय जादों नामा दासिमलागै बिसोरखौथ' मिथिनाय जायाखै दाबो जोङो बिसोरखौ मिथिनाय जायोब्ला जोङो बिसोरखौ एक्सन लागोन आरो जोङो नागिरगोनबो जोङो सोंगोन स्रोद मिथिनाय जायोबा जों एक्सन लानाय जागोन थारैनो नोंथांमोना बे दंफां लाबोनायखौ लकेलनि ना बबेबा बाहेरानिफ्राय हादों नङाबा साप्लाइ खालामदों होनना सानो बे बुस्थुआथ' जोंनि लकेलनि दंफां नङा बियो लावफानि हाग्रा एरियानिसो बे दंफाङा जों दंफांफोरखौ नायबानो सिनायो बे बुस्थुआ लावफानिनि ट्रेक्टरजों लाबोनानै आंनि सासपेक्टआव स्टक दोनदोंमोन आरोखि पाब्लिकफ्रा ओनसोलनि पाब्लिकफ्रा बुंसोगारदों सोरबा ट्रेक्टर गंसेल' नङा गारि गंसेल' नङा गारि गिदिरजोंनो माखासे मोनाबिलि समाव सोरांसि समाव हमनानै लांदों थिखांना लांदों होननानै बुंदों आरोखि दा बेनि बेलायाव माबायदि सैथो बे नङा फल्स गारि गिदिर हाबोब्ला साखा गिदिर आगान नुखायो आरो जेरावहाय दोनहैदों हाया गुरै गोदोखायो टाटा मबाइलानो जोंना गोदोदोंब्ला बे 10 साखा एलपि गारिजों माल जाबना लांदों होननाया बे फल्स आरोखि नंखाया आरोखि नङा बे नोंथांमोननि जिथु डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट गोख्रोङै हाबा मावसेयावबो माब्ला समाव साइकेलजों दंफां बोनाय माब्लाबा समावहाय गारिजों दंफां बोनाय बे ओनसोलफोराव सोलिबाय थानायखौ रायजोफ्रा नुदों होनना बुंबाय थादों नोंथांमोना माबायदि थारैनो डिउटि खालामदों जोंथ' डिउटि खालामो लामाया फारसेल' नङा दा मेसें बोथोर ओरै डिउटि थायोबा ओरै फारसेजों ब्लड थाङो ओरै फारसेजों थायोब्ला ओरै फारसेजों ब्लड थाङो आरोखि जों बेखौ बुंगोन आरोखि जों खिन्थु डिउटिखौ जों स्ट्रं खालामो जों हमगासिनोबो दङ आरोखि दाख्लैबो ट्रेक्टर हमबाय आरो बिनि साननैनि उनाव टाटा मबाइल हमबाय आरो दा रिसेन्टलि दिनै दंफां रिकभार खालामनो मोनबाय आरोखि नाथाय नोंथांमोना हमसेयावबो दे गोबां दा सम माखासे दंफां बोनायखौ नुबाय थानाय जादों मा बुंगोन मथा मथि आंनि नोजोराव दंफां बोनायाव अनेक खम आरोखि गंसे गंनै बारग'लाङो न' दाउट जोंबो बेखौ बुङो आरोखि जोंबो हास्लाबा लामाया 6टा 7टा दं ओरै बेङोब्ला ओरै ब्लड थाङो आरोखि नोंथांमोननि हाबा मावनायनि गेजेरावहाय जेनेबा जिखिनि मानसिफोर दङ बेनि गेजेराव थारैनो मावग्राफ्रा एसेसो खमनि बिबांनि जादों नामा मानसि अनेक खम जादों 100आव मथा मथि 70-80% खम जादों आरोखि दा मावग्राफ्रा दंबावो 20% बायदि दंबावो आरोखि मावग्राफ्रा आवगोलनि बायदि नंला आरोखि दा बिथांमोननि सायाव मा राहा लागोन मा एक्सन लागोन आरो बिथांमोनखौ जुदि हमनो मोनोब्ला नोंथांमोननि डिपार्टमेन्टआ मा साजा होगोन बेखौथ' आयेननि बाबे आयेन हिसाबै बियो पानिशमेन्टखौ मोननांगोन जोंबो स्रोद नागिरगोन बे दंफाङा सोरनि जों बेखौ दहाय बेलासिनिफ्रायनो जोङो सुलुं लागासिनो दं खिन्थु मालिकआ रावबो सिखारनाय जायाखै दाबो नाथाय जिखुनु दा नोंथांमोना जिथुनाखि दंफां जब्द खालामना लाबोदों दैखोना लाबोदों बे दंफाङा दे थांनाय हरावनो दङमोन नाथाय नोंथांमोना खबर मोना